Hey guys, welcome back to my channel Jiri Baro. So, dinay आङो दखानाव फैदों आंनि पार्लाराव ओमफ्राय आरो लकडाउन जानानै आं बेसेबा गोबाव दखान खुलिनो मोनाखैमोन ओमफ्राय लेखा जाजोबना दोङो पार्लारा जि बेमादों सिथिजोबना दोङो फुलाफोरा जाजोबना दोङो ओमफ्राय आङो दा पार्लारखौ साफा खालामनोसै सानथुदो लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो सानथुदो बिदिब्ला आं फार्स्टआवनो गय लेमनानै जाग्रोना लानोसै गय लोगोफोर गयखौ जानो बिराद मोजां मोनो ओमफ्राय खामानिखौ मावबाय थानोसै गोदान मुगानि जोलायमु गोदान मुगायाव सफैबाय दिनु गुस्थियाव लिपस्टिक फोनना आखायाव आइफन लाना सिख्रि सिख्ला बायदि जाना जासिनो सोलायलाङो गय जानो नामा लोगोफोर नै आङो गय फाथै लाबोफाखादो ओमफ्राय सेखाबो लाबोफाखादो नै गय बायनानै जानो हाया दानि दिनाव माने गयानो सानसेयावनो थाइबाखा अब्ला लकडाउन कास्टमार गैयाबा आंहा थाइबाबो लाब थायाबा मा जानांगौ ओंखायनो न'निफ्रायनो लाबोफाखाबाय आरो बायना जाला आङो फाथैजों जागोन फाथै लाबोफाखादो बाय गैया बिजनेसानो लकडाउनजोंनो थैजोब्बाय आंना बिजनेस होनासो जायो आं लोगोफोर नाया आं गयखौ खावसे जाखाङो जायाखै आं फाथै जाबाय
Thằng đấy mình làm này đó, nó làm này lấy chi để nó đừng không có phải mình không có mèo nó là một chút cả đó không là một chút thịt miếng buồn nhưng mà cái mini muốn cô muốn cầm đó cầm quá Anjali ka yang amira. Anjali ka yang amira. Anjali ka. Muka pura sih na. Khalambai sasia खामानि मावनो दा आङो दखानखौ साफा खालामबाय बेबो बेमादोंखौ साफा खालामना होलांबाय आं आरो गाहाय मानसि ना मोनहासौआ गाहाय स' होमबा दा आङो साफा खालामखांबाय रुमखौ ओमफ्राय दा आङो लोगो सासे फन हरनि र' Mabai di sana dengar. My Krishna, my bed. Rumah mabai jas mau dengar. Gedanmu kani zengelai man, gedanmu gaya zenge sopi bai dinai. Gustiau goi ni geja, akayau patai bilai, lana yang zabai tagon lei. Orsus nadın bayna ya, zanim bakal light ka. Tar kana orsus nadın de. Kamsi dorsi, harni paisa ni ku, bukan de. Alai adani. Nami ami akayau ne, sona ni bodo lena. Ayo ma badi obasta zaznadang senghania lailei no perane obasta perane soalnya nih ada nih cidong goreng dengan ini tuh nih ayo nih lanjut nadang oh ada yang naik film teman dah kali hei nadai bisa teman Gupu perjalanan ya, baik pernah? Gupu perjalanan ya? Sekarang nanti jalan. Nanti siapa yang mancikan dari langau, mbak nama mancikan. Ini ada, kita yuk. Ayo, kalian. Ayo, itu buat tiba-tiba dari sana, kenapa?
सिगां ओमफ्राय दा इदि थाबाय हानाय जाबाय आरो एख' नङा माबायदि थाबावनांगौ दे आङो इमान लाइन गैयियाव गरमनो आयु मेजेम गोजाखा ओरैनोबा मानसिया थानो हाखाया आङो तामुलपुरनि लाइना फैलायबाय इयाव होलायनोसै आङो आराम Karena baik sensi dah kayu nama balak kabilai online. Singkat kan mendapat aram. Nah singkat kan ini ya. Sisi dia sen karya yang udah singkat kan udah. Ini sampai nana betang arang stop besi menpai marke besi menai ke naik kan di baris sesuatu lo se menai baik ke mana nana pai tu menjengan naik nana. Sampai pai nana pai singra pam se menpai marbe. Oh, mozahan जाबाय दिल्ली मुवासो सार्भे नायनो हरनाय जायो एवस्रांनाय आरो दा नैया दखाननिफ्राय न'आव मोनफैनानै ना बायना लाबोबाय बेखौ औवा मेवाइजों नाजों संनोसै आङो सारायाव थाव होबायानो ओमफ्राय संखांना जाखांनानै दुब्ला खननानै थानोसै आरो बेखिनियानोसै आं औवा मेवाइजों नाजों संनानै जानोसै बेनिफ्राय दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनब्ला लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालाम बाय बाय लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय